गिबि गिबियावनो खन्थाइ बिबार हानजानि मानगोनां सामलायगिरि सारमोनजों लोगोसे बे हानजानिनो गासै सोद्रोमा नोंथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा मुस्रि दैथुन केरकाटारि, गामि बाथाबारि, लासो पानबारि, जिल्ला चिरां। आंनि खन्थाइनि मुङा जाबाय गोरबो जाहारजों नों फै। जेसेनो आं संदानो नोंनि गुमुर, आनज्रायलाङो नाथाय नों गोजाननिफ्राय गोजानसिनसो आंनि। जेसेनो नोंखौ आं मोननो लुबैयो, नों आंनिफ्राय थाखुमासिनोसो आन्दोआव। नाथाय नोंनि गुमुरा मा? हास्थायनाय अखोराङाव जाखांफैया नोंदि गोजोन रादाब लाना। बुंफैयोल' संसार लैथोआव हेंथानि बारा बारखागोन, अब्लाबो नों सौसिलांनांगोन। जायफोर गिसिगालांनाय रुगुंनि बिबुंथि फोरमायनाय आंनि नोंनो, बैफोर गासिबो लोबोरफोर नंदां। थेवबोदि गोरबो जाहारजों नों फै, हेंथा लैथोमानि सायखं सानैजों बारनो, जुगामि नों आं खौसेयै फैलाव अख्रां फारसे आगान सुरनो बोगदादै। एसेनोसै।